ni je Tripura mothani ungoi je bike rally o bike rally ni main kok bumangkha Tripura hasteo sini dofa rokno thansa khlainani bagui tai sini dofa je oroi poroi ungoi tongmani borokno chapnani bagui no bubagra tini sara Tripura hasteo sini dofa rokni thane kaisa message tunu rinani bagui no o bike rally tini ungnai tamni hinba जों नायो सिनि दफारत खानचां सितुन जों दाबो कमननि लामा थाङै दंगो अ जरावो अरैफोरै सिनि दफानि बररगनो बिबोनो राजनैतिक दल बाय सालकलक मा थांनाय प्राय 70 इयार्स जों सिनि हास्तेवो जों बयनो गुबुन राजनैतिक मथारक बाय नेशनेल पार्टी फानुन रिजनल पार्टी फानुन बरक बाय सिनि लुकरक जे फेम नकजागै दंमानि थकक जागै दंमानि ता थकक जाग सितुन नै न दिनि सारा Tripura kami amsayo thangai sini dofarangno जों thanchangno bagui je message nani kok tununani bagui no tini no bike rally ungnai tamni hinba जों tabukle jorangkha thanchang sinani tabule jorangkha जों bubai phemnok jangmani yakni kagnani tabule jorangkha जों sini bubagrani tuifangbai sini hano muthangnani sini dofa no जों phioknani kai aboni bagui no जों nayo tini যে বাইক রেলিনি মাধ্যমে ন সারা ত্রিপুরা রাজ্যও চিনি বুবাগ্রানি মেসেজ থাং সবৈতন অ ত্রিপুরা হাস্তে কচাং কচাংখাই টংথন এবং দফানি বাগৈ जों थानचांगै चिनि सबा जों एकंगै मानथु हिता कै ताइ कैसा ताइ ताम सानानि बनो जों अरो तिनि जे बाइक रेली तिनर चेंगानो ताबुक न बुबाग्रा फाइटमान लगे लगे चेंगनाय बेखाय चेंखामानि लगे लगे न हमनाय जे जों तिनि जंपुय ताकार जला आमसायो तिनि चिनि बाइक रेली आरो गुरिनाय कामे कामेवो बेका आरो तिनि हल खायनाय आबोन परके खाना किलाति गो थानाय किलावो गुरिवै आयं मिर्जारगो थाङै गुरिनाय आमतेखायनो 26 तारिख पर्यन्त तिनि सिमे सारा त्रिपुरा एकवता हास्तेवो गुरुय कामे आमसायो चिनि ओ बुबाग्रानि जे कक न जों पिरनाय एबं पिरि रिजागनायता बेका आबोनि बागै चिनि सिगालार ब्लाइकेना खातं थकजागै दंगो ब्लाइकेना खातंलाय दंगो जों ताबुक जरा खबर जे मानमानि बिबोना आमसायो चिनि जे Tripura मथानि बा कामी आमसायनि लुकुरक चिनि अ बाइक रेली न लामजांनानि बागै ब्लाइकेनो नासिंलाय दंलायो बेका आंखा खलायो चिनि अ बाइक रेलीनि माध्यमे न सारा Tripura राज्यवो बुबाग्रानि कक बजे तामनाय चिन Tripuraसन जे थानसा खलायनानि बागै बजे ताबसुक जरा साइ दंमानि अम कक थाङै सगैयानो एबं चिनि लुकुरक ब चिनि Tripurasa बररक ब अ बुबाग्रानि ककनो नाहारनाय एबं आगामी बुसकांनि सालो थानचांनानि बागै बरक जतन चाप जागोन होनना आंखा खलायो आबोनि बागै चिनि अ बाइक रेली काहामखाय उंथुन जतन सुबाथुन पुलिस प्रशासन ब सुबाथुन जतन कन्थुन अ बाइक रेली कोनो राजनैतिक दलनि बिरुद्धया अ बाइक रेली उंखा चिनि दफाना थानसा खलायनानि बागै ताइ जों कसां Tripura हास्ते तंनानि बागैसो ताइ तामो सानाय गाय जतन न तिनि Tripura हास्तेनि जत लुकुरंग न आं Tripura मथानि उंगै एक बुबाग्रानि बिनि खाकाहा ताइ बिनि हामजांमा जतन न याफारो हामबाय।